Hello लोगोफोर सिगांसिन थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्ट'नि अनजाग्रा बिसाफोर आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयनिसिमबो आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो बेनिखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो बेखौनो फोरबो जिसुनिसिम आरो नोंथांमोन बयनिसिम बेखौनो मिजिंथिहरदों। बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे उन्नति आरो लाब जागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै बे समाव जों मोनसे बाइबेल सिरिनि सायाव जोङो सावरायज्लायनि आरो बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ मा फोरोंनो नागिरदों बा मा फोरोंगोन जों एसे गोथौयै जोङो मोनदांनानै जोङो नायनि। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, फै बे समाव जोङो मोनसे बाइबेल सिरि जोङो फरायनानै जोङो लानि। बेखौ मोननो हागोन माथाइनि बा बालाबनि 3 सिरि, Gospel of Matthew chapter 5 verse 13. There it friends, what is written here, the word of God, let's see and let's apply in our life according to the holy words. फरायनाय जिसुनि मुङै, नोंसोरो हानि संख्रि आन्थाय संख्रिया बाबै जाब्ला बियो माजों गोबाब खालाम जानो? बियो मुंनिबो थाखै उदाया गारन जानानै मानसिफोरजों गाफ्ले जानोल' उदायगौ। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, बे बाइबेल सिरिखौ जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव दं बयबो दिनै मिथिगौ बेनि सोमोन्दै। अब्लाबो दिनै आङो बे बाइबेल सिरिखौ जों बयजों ख्रिस्ट'नि बिसास साफ्रामजों शेयार खालामनो रायज्लायनो थाखाय आङो बे बाइबेल सिरिखौ बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो लानानै फैबाय। बेवहाय बुंदों नोंसोरो हानि संख्रि होननानै बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, who are the salt on this earth? सोर हानि संख्रि? सोरखौ बुंदों दिनै नोंसोरो हानि संख्रि होननानै? ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, बाइबेला दिनै जोंनो मिथिहोयो जोंखौ, नोंथांखौ, आंखौ, जों बयखौबो दिनै नोंसोरो हानि संख्रि, जोंखौ हानि संख्रि होननानै बुंदों। मानो जोंखौ दिनै हानि संख्रिजों रुजुदों आरो मानो हानि संख्रि बुंदों? ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोना मा सानो? दिनै बेनो अनजाग्रा लोगोफोर, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोननायखाय, नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि बिसास जानायखाय, जों बयबो बे इसोरनि बिसास जानायखाय जों दिनै मा साफा दिनै हानि संख्रि। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, नाथाय बाइबेला दिनै बेखौनो मोनसे बिराद गिदिर कुइसन खालामदों। आन्थाय बे संख्रिया बाबै जाब्ला होननानै बुंदों। आन्थाय संख्रिया बाबै जाब्ला बियो माजों गोबाब खालामजानो? कुइसन खालामदों। जुदि संख्रिया जोंनोब्ला, जुदि जोङो बाबै जायोब्ला, संख्रिनि गुनखौ जुदि जोङो लाखिनो रोङाब्ला जोङो माजों जों गोबाब खालामजागोन? मिथिगौ ना ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जों दिनै ख्रिस्टियान जानानै बेखौ मिथिनो नांथारगोन। आरो जुदि जोङो ख्रिस्टियान जानानै जोङो जुदि हानि संख्रि जाबायब्ला आरो जुदि जोङो संख्रि बादि बाबनो रोङै गोबाब जुदि जायाखैब्ला जोङो मा जागोन? We are the useless, मिथिबायना? जोङो useless ख्रिस्टियान जागोन। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जोङो इउसलेस जागोन मानसिनि सिगाङावबो आरो इसोरनि सिगाङावबो जुदि जोङो हानि संख्रि जानानै संख्रि बादि जुदि जोङो गोबाब जायाब्ला। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोंनि गोबांथार दिनै बेबायदि ख्रिस्टियानफोर दिनै जोंहा दङ। मिथिगौ ना? जोङो नामावल' जोङो ख्रिस्टियान, जोङो दिनै नामावल' ख्रिस्टियान, जोंनि महराल'नो दिनै ख्रिस्टियान, नाथाय जोंनि बेबहार, जोंनि मावनाय दांनायफ्रा, जोंनि गाज्रि जानाय लोंनाय, जौ फेनाय बायदि रोखोम जानायजों जोङो दिनै ख्रिस्टियान दिनै जोङो नङा। जोङो दिनै नामावल' दिनै जों ख्रिस्टियान होनब्ला बेबायदि मानसिया मा संख्रि बादि बाबनो रोंदोंना?
जाय मानसिया जाय ख्रिस्टियाना दिनै ख्रिस्टियान जानानै संख्रि बायदि गुन गोनां जायाखैब्ला बियो माजों गोबाब खालामफिनजानो होननानै बाइबेला दिनै बेखौनो कुइसन खालामदों जोबनायाव बेबायदि मानसि बेबायदि ख्रिस्टियाना गारन जागोन आरो गारन जानानै मा बुंदों बाइबेला मानसिफोरजों गाफ्लेजानोल' दिनै उरायगौ होननानै बुंदों अनसायग्रा ख्रिस्टाननि लोगोफोर स' जोङो दिनै संख्रि होननानै बुङोब्ला जों दिनै बयबो मिथिगौ नंगौना नङा salt is used for flavoring and flavoring होननानै बुंदों मोनसे बाथ्रा मारै संख्रिखौ गोथाव खालामनो लाखिनांगौनि थाखायसो दिनै संख्रिखौ बाहायनाय जायो जोङो दिनै मस्ला मस्लि थाव होनानै बा थावखौनो साराय बुंजासे दो बुंजासे मस्ला मस्लि थाव होनानै ना बेदर संबा मालाय मा जानो without salt not tasty नंगौना नङा संख्रि गैयाब्ला जेसेबां थाव होनानै सङा मानो जेसेबां मस्ला होनानै बानाया मानो not tasty जानाय नङा गोथाव जानाय नङा बेनिखायनो जोंखौ दिनै बाइबेला फोरबोनि गाहाम बाथ्रा दिनै जोंखौ बुंदों जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय दिनै जोंजों रायज्लायदों जोंखौ बुंदों नोंसोरो हानि संख्रि होननानै ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो जुदि जोङो हानि संख्रि जाबायब्ला फै जोङो संख्रिया जेरै गावहा गुन दं मोनसे जिखि होनानै सङा मानो गाव गैदेराब्ला गोथाव जाया बेबायदि मोनसे गुन दं संख्रिया जोंबो दिनै जिसु ख्रिस्टखौ मोननायखाय संख्रि बादि दिनै गुन गोनां दिनै बाबनो गोरों जोङो दिनै ख्रिस्टियान दिनै जानो नांगोन अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जों दिनै जिसु ख्रिस्टखौ मोननानै नामावल' ख्रिस्टियान महरावल' ख्रिस्टियान नाथाय जोंनि मावनाय दांनाय साल सलनफ्रा दिनै ख्रिस्टियाननि जिसु ख्रिस्टनि बादि नङाब्ला गोथार बाइबेलनि आयेन बादि दिनै नङाब्ला गोथार बाइबेलनि थिननाय बायदि जुदि जों जानो रोङाखैब्ला इउसलेस जादोंना जायाखै बेबायदि ख्रिस्टियाना बेबायदि मानसिया दिनै इउसलेस जादोंना जायाखै ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर जों एसे गोग्रोमनानै बिजिरनानै जोङो नायनि स' बेल' नङा लोगोफोर दिनै जोंनि गोबांथार मोजां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दिनै दङ दिनै गावसोरनि मोदोमनि इन्जय खालामगासिनो दङ बिसोरो सोरबाबा एडाल्टारि सोरबा गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डजों मोदोमनि सम्पर्क इन्जयमेन्ट बा बायदि रोखोम जानाय लोंनाय जेखौ थांनाङा बेयाव थांनाय जेखौ मावनाङा बेखौ मावनाय जेखौ जानो नाङा बेयाव जानाय बेफोरबादिनि गेजेरजों दिनै बे संख्रिया दिनै बाबै जाबाय मिथिगौना जों दिनै संख्रिमोन नाथाय जोंनि बेबहार जोंनि मावनाय दांनाय जोंनि गाज्रि साल सलनजों दिनै जोङो गोबाब संख्रिया गोबाब नङै बाबै दिनै संख्रि जाबाय अब्ला बे बाबै संख्रिखौ जोङो माजों गोबाब खालामफिनबावगोन जोंखौ रावबो दिनै जोंखौ गोबाब खालामनो हाया खुनु संसारनि जिनिसानो बाबै संख्रिखौ बे गोबाब नङै संख्रिखौ गोबाब संख्रि दिनै खालामफिननो हाया मिथिगौना बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों बेनिखायनो ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर जोङो दिनै ख्रिस्टियान जाबायब्ला जोङो बाबनो गोरों जोङो गोबाब दिनै जों ख्रिस्टियान जानो नांगोन संख्रिया जेरै गावहा गुन दं बेबायदि दिनै जोङो गुन गोनां जों दिनै ख्रिस्टियान जों दिनै जानो नांगोन ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर स' जुदि जोंनि गेजेराव सोरबा बाबै संख्रि दङब्ला जोङो माजों गोबाब खालामजाफिनबावगोन दाबो सम दङ अनजाग्रा लोगोफोर जुदि जोङो फोरबोनियाव बाबै संख्रिब्ला जुदि जोङो संख्रि जानानै गोबाब नङाब्ला दाबो गावखौ गोबाब खालामफिनो फोरबोनियाव सम दङ जोंहा टाइम दङ माबोरै जों गोबाब जाफिनबावगोन जेब्ला जोंनि गासै पापफोरखौ जोङो फोरबोनियाव गाबनानै निमाहा बिगोन बे फोरबोनि हुकुमखौ मानिगोन बे फोरबोखौ जोङो खुलुमफिनगोन मोजाङै बेनि आदेशाव थागोन अब्ला जोङो गोबाब नङै संख्रिया जों गोबाब जाफिनगोन ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर जोंहा दाबो सम दं बेनिखायनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो रिक्वेस्ट खालामहरदों जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायनि गेजेराव बिमा बिफानि गेजेराव बिब' बिनानावनि गेजेराव जुदि जोङो जिसु ख्रिस्टखौ मोननानैबो बाबै संख्रि बादि जुदि जोङो जाबायब्ला फै जों फोरबो जिसु ख्रिस्टनियाव जोङो फैफिननि बेनि थिननायखौ जोङो मानिनि बेनि आदेशाव थानि आरो जोंनि गासै पापफोरनि जोङो निमाहा बे फोरबोनियाव जोङो बिनि अब्लानो जोंहा दाबो सम दङ ख्रिस्टियाननि अनजाग्रा लोगोफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि
फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लाबावबाय। स' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां मार्कसनि 9 बालाबनि 50 Gospel of Mark chapter 9 verse 50. So let's see again, dear friends. So what is written here? फरायनि संख्रि जिनिसा गाहाम आन्थाय संख्रिया बाबा जाब्ला बिखौ नोंसोरो माजों गोबाब खालामफिनगोन? बुंदोंना संख्रि जिनिसा गाहामनो इनायनो मोजां संख्रि जिनिसा दहाय आं एसे गिबियावनो बुंबाय without salt not tasty होननानै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो मा बुंदों संख्रि जिनिसा इनायनो गाहाम नाथाय बे संख्रिया बाबै जाब्ला जोङो माजों गोबाब खालामफिनगोन दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौनो बारे बारे जोंनो कुइसन खालामदों मा होननानै बुंबावदों नोंसोरनियाव संख्रिया थाथों होननानै बुंबावदों आरोखि ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आरो नोंसोरो गावजों गाव ग्रें ग्रेङै थादो होननानै बुंदों जोबनायाव मा होनना बुंदों नोंसोरनियाव संख्रिया थाथों होननानै बुंदों मिथिबायना जोङो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मोननायखाय जोङो दिनै बे संसारनि हानि संख्रि जाबाय बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ बुंदों नोंसोरनियाव संख्रिया थाथों होननानै बुंदों जोंनियाव संख्रिया थानो नांगौनो दानिया ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जोंनियाव मा थानो नांगौनो संख्रिया थानो नांगौ मानोना बे संख्रि जिनिसा इनायनो मोजां गाहाम होननानै बुंदों बाइबेला बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आंनियाव बे संख्रिया बे बाबनाय गोबाब संख्रिया दिनै दंना गैया फैबे समाव जोङो ख्रिस्टियान जानायखाय जिसु ख्रिस्ट'नि बिसा जानायखाय जोङो गावखौ आन्दाज खालामनि अनुभव खालामनि मोनदांनि आङो बाबै संख्रि ना बाबनाय संख्रि आं गोबाब संख्रि ना गोबाब नङै संख्रि जों दिनै बिसार खालामनि जोंहा दिनै गोबांथार बेबायदि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा दङ जोङो नामावसो ख्रिस्टियान नाथाय जोंहा गुन गोनां जों दिनै ख्रिस्टियान दिनै नङा नाथाय बेबायदि जायोब्ला बेबायदि गुन गैयै बाबै बेबायदि संख्रि जायोब्ला बाइबेला जोंनो मिथिहोदों बियो मुंनिबो थाखाय उदाया बियो मा जोबनायाव मानसिफोरजों गारन जानानै गाफ्ले जानोल' उदायगौ होननानै बुंदों बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जों जुदि हानि संख्रि जाबायब्ला जिसु ख्रिस्ट'खौ मोननायखाय मिथिनायखाय जों दिनै नोंथाङाबो आंबो दिनै संख्रि जुदि जोङो संख्रि जानानै बाबै जायोब्ला जोङो गाफ्ले जानोल' उदायगोन जोङो गारन जानोल' जों उदायगोन जोङो सोरगो रायजोनि थाखाय जोङो मा ख्रिस्टियान जों जानाय नङा ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बे आंनि गुसुं भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोन बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो रिक्वेस्ट खालामहरदों मिथिहरदों जुदि जोंनि गेजेराव जुदि बेफोरबादि ख्रिस्टियान जानानै जिसु ख्रिस्ट'खौ मोननानै दिनैसिम बाबै जिसु ख्रिस्ट'नि आदेशाव गैयै बेनि थिननायखौ मानियै जायोब्ला फै जोङो बे इसोरनियाव जोङो फैफिननि आरो बाबनो गोरों जोङो ख्रिस्टियान जानि दहाय जों एसे गिबियावनो सावरायबाय संख्रि जिनिसा इनायनो मा इम्परटेन्ट जोङो बायदि रोखोम गिदिर मस्ला मस्लि बुरजा थाव होनानै बानायब्लाबो संब्लाबो गोथाव जाथारनाय नङा बे संख्रि गैयागौ मानि बेनिखायनो बाइबेला दिनै जोंखौ संख्रिजों रुजुदों नोंथाङाबो सासे संख्रि जों दिनैबो संख्रि स' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ मोजाङै गाहामथारै बुजिबाय होननानै आसा खालामहरदों स' बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिजिंथिहरदों आफा इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होदों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय स' जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जोंहा बेफोरबायदिनो गोदान फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनहैबाय थानो हानायफोरबायदि स' हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय